गोसोखांबा बोरैबाल' मोनो आं नोंखौ। नों थांखांनायनिफ्रायनो नाथ' जोंनि न'खरा सुख दङ, नाथ' आंनि लाइफआव जेबो गोजोननाय होननायानो गैया। थांनानै दंसाबबायबाबो मा मुलाम्फा देनाय नोंनो गैयाब्ला। नाथाय आं फिसालानि अननायावसो फिसालानि मोखांखौ नायनानै थायो दाबो। काशकि बेबायदि जानो हानायमोनब्ला, नों आंनि लाइफआव फैफिननो हानायमोनब्ला बेसेबा मोजां जागौमोन न'। नाथाय जेब्लायबो आरज गाबो आङो इसोरनियाव जे नों जेरावखि गैया मानो मोजाङैल' था होननानै। मिन्थिगौना, नों सासेखौबो खनसे लोगो मोनदोंमोन आं। गावनि लाइफखौ गावनो बरबाद खालामबायना, बेखायनो जेबो खबर लायाखै आङो। आरो दा फिसालाया मिन्थिगौना, बेबो मा जाखो गथ'आ बार गाज्रिफोरसो लोगो नांबायदां, लोगो मोनदोंदां गथ'आ। आं बोरैबा नाङो गोसोआवनो, फिसालाया माबा मोनसे जाबोला। ओरैनो आंनि आंगोआ गोमाखायो, गोमासि मोनो। बिराद गिनाय मोनसोयो आङो, दासान्दिथ' बांसिन गिनाय मोनदों। आं मिन्थिगौ आं हाजारखि नोंजों रायलाय, थेवबो नों आंखौथ' मिन्थिखानाय नङा। नाथ' नों आंखौ खोनागोन आंनि बुंनाय। अब्लाबो नोंजों फट'जों रायज्लायबाबो आं दसेबाबो गोजोननाय मोनो। आं नोंखौ जोबोद मिस खालामबाय थायो दाबो। माब्लाबाथ' सिमाङाव फैयोमोन नोङो, नाथाय दासान्दि नोंखौ सिमाङावबो नुथाराखै आङो। जोंहा सानैजों खाफालावनो मानो बेफोरबायदि जाखो दे। जानो हागौ आंनि माबाफोर पापनि साजाखौ आं मोनदोंदां, बेखौनो मानिनानै लायो आं दायो। बेखायनोथ' आंनि सुखुखौनो सेनानै लांबाय। नों जेरावखि थाया मानो बास खुसियैल' थादे। नोंखौ नुयियाबो बेसेबा बोसोर बारलांबाय, नोंनि माथोखौ खोनायिया। गोसोखौ बुरखायबायनाल' दोनथारसै आङो जेन थेननो। खाथियावबो नुला नालाय फटकखौनो दा नायबाय बायो आङो दसे समब्लाबो। नायबाबो अहाया नोंखौ। आरो मालायखौलाय बहाथो मोनबाय थानो दे रायज्लायनोबो, रावबो गैया आंहा। बास खालि दङबा हारसिं जिउ। माब्लाबा समाव ना गोसो जायो गोबां खोथा रायज्लायनो, नाथाय रावबो गैया आंहा खोनासंनोनो। मानसिफोरालाय दङ, नाथाय बयबो गावबागाव खामानियाव बेस्थ'। सोरांजोंबो मालाय बेहाबो गावनि संसार दं, जुरियाबो गावनि संसार दं। रायज्लायनोथ' सोरजों? गावनि लोगोरिनि खोथाबा आलदा जायो। गोसोनि मोजां गाज्रि गासैबो खोथाखौनो शेयार खालामनो हायो। आंहाथ' बेफोरबायदिबो गैला। एथबां बेफोरबायदि सानलायलायथारबायना दिनै आंखौ। बुंलायबाय बियो, मा बुंनो आरो। आङो अखाफोरसो, हाथरखि नङा। आरो नों हाथरखि बुंबाय थानाया, गोदोबो आंखौ हाथरखि बुंबाय दङमोन। सासे सेंग्राया बुंबाय थायोमोन आंखौ। दा बेबो बुजिबाय आरो मोनथिबाय आरो जेन'बा बेफोरबायदि आं बै जायखौ नंदों बे नङा होननानै। होमबा नों बुंदो एबारो। माने आंनि महरा एखे आरो इजों, नाथाय आं बे नङा, आङो गुबुनसो। बेफोरबायदिबो जालायो आरो। जेन'बा जोंहा बाजै हाथरखिखौ नोंनि सेराव गसंहोयोबोला एकदम आयनायाव थानाय बायदिसो नुगोनलै। आरोथ' नों जोंहा आदा मेहेरनि खोथाखौथ' बुङाखै। मेहेर? औ बेनोथ' ना, जायबा आंखौबो हाथरखि बुंबाय दङमोन। आरो दा बियो बुजिबाय आरो आंनि लोगोबो जाबाय। दा जोङो मोजां लोगो। सनालि, मा जायगायाव लाबोखोलै नों आंखौ? एथ' बेफोरबायदि घटनासो जाबाय माथो। आं फैदोंमोन बेहाय बेलेग खामानियाव, दा बेलेग खामानिसो, माने बेलेग खोथासो मोनथिबाय। जायख्लं, आंथ' हमनोनो हायासै नोंसोर मा रायज्लायखो। आरो हामसोखोल, महरा एखे, बारा बुजिनाय मोनासां। अब्लाबो नोंसोरसो मिन्थिलायसिगौ आरो। होमबा नों आंनि बाजै नङाना? ओहो, नों मा बुंनो सानदों आं बुजिबाय, नाथाय आं नोंनि बाजै नङा। आरो बे मेहेरा मा नोंनि आदा? माबोरै, असे नामा? बिदिबा आदा मेहेरजोंबो सिनायलायबावखायोसो नोंसोरो? बाब, होमबाथ' उरायनाखौबो सिनायखायोदां आदाया। आंनि सिगाङावथ' मालाबाबो बुंफेराखै। आं खिन्थायाखै ना जेराव, नङाबाथ' मोनथिगौमोनलै। बिदिबा आंनि उरायनाखौ सिनायबावखायोसो आदा मेहेराबो। आरो उरायना बिब' आब' अखाफोरखौनो होननांसिगोन। दे, दानिया बेखौथ' मोनथिबायना नोङो? आं उरायना बिब', ओमफ्राय नों उरायनानि मा जायो? आरो मा खोथायाव फैदोंमोन नोंसोरो, जेनेबा मा सावरायनो? आंनि मेगनानो माने बाजैखौसो रायलायदों बायदि मोनगासिनोलै आङो। सरिलै आब', नाथाय मा खालामनो, बाजैनि महरजों एखे जाथारबायना, उसुबिदा मोनदों एसे बोरैबानो। बेनिफ्रायथ' आदा मेहेराबो ना जोंनि न'निनो माने असेयानो जायो आरो जोंहानि दादिनि फिसाला जायो। नै,
माथो बिस्रा न'खरनि मेहेरमोनहानि न'खरनिसो मानसि ओंखारबाय। अब्लानाथ' ना बाजैमोननि बाजैजोंबो माबा सोमोन्दो दङो। ओमफ्राय मा खोथामोन बेखौ बुंग्रोलाय। मा बुंनो फैदोंमोन बेखौसो बावगारनानै आं बेलेगावसो थांबायलै माइनानो। अब्लाबो बुंथ'नांगोन ना, उसुबिदा गोसोखौ लानाबाबो। आङो उरायनानि लोगो जायो। लोगो माने बयफ्रेन्ड जायो। मा? औ। मा बुंदों नोंलाय बेफोरखौ? सैथो खोथाखौ खोन्थालाय आब'। आं मिथिनो लुगैदों। मोनसे खोथाखौ मिथिनो होननानैसो फैथारखादोंमोन आं बेवहाय। दिनै आं मिथिनानैसो थांखागोन। मा नोंसोरो उरायनाखौ बाहायनानै जायोमोन? बिनि फैसा थाखा मोननायखिनि जा दङ बेनाव, बेफोरखौ सेख'नानै लाखियोमोन। बेखौ माने न' सिङाव बन्द' खालामनानै दोनोमोन। मा बुंदों नोंलाय गथ' बेफोरखौ? आरो सोर गोदाव सोराव बेबायदि खोथा बुंना होखो नोंनोलाय? एरना होखो? उरायनानै आंखौ बुंदोंमोन। बिनि बुंनाय बायदिबाथ' नोंसोरो जोबोद गाज्रि बाहायनानै जायोमोन बिखौ। आरो नोंसा बाजैया बोरो? नोंसिनि बाजैखौबो नायनो लुगैदों आं। माबायदि जे नोंसिनि बाजैया एथ' गोसो गाज्रिनो। उरायनाखौ जि एकदम खामानि थिनसोयोनो, बायदि बखिबाय थायोनो। आरो माने बिनि खोथाल' सावरायखुमाबाय थायोनो, बहाबा सोरनोबा एरनाबो होयोनो। सोर बुंबाय थादों नोंखौ? बेफोरखौ उरायनाया खोन्थादों? औ, खोन्थादों उरायनाया। आरोथ' एसेबां गोसो गाज्रि नोंसा बाजैयासो। नोंबो बिनि खोथाखौ लाना उरायनाखौ बायदि रायबाय दं नामालै आब'? गाज्रि मोनालै, नाथाय उरायनाया गासिबो खोथाखौनो खोन्थाजोबखाबाय। दा नोंसा बाजैनि खोथाखौ लायै नोंबो उरायनाखौ सैलानो। जोंहानि न'आवनो फैनानै जोंहानि बाजैखौ एसेबां बिमा बायदि बाजैखौ एसेबां बायदि बुंफैदों। आयं। मेहेर, औ माबे? आयंलै नोंबो बुंलाय। नोंबो आंखौ मालाय सानो नामा? मालाय साननो? मा खोथा जाखो बेलाय? मा मालाय सानलाबायनांगौ जाखोसै? बे न'आव माने आंहा माने बे न'नि मानसिफोरा आंनि आंगो नङा नामा हो? आयं बुंलाय। हाब बाबु, मानो बेफोरबायदि बुंदों नोंलाय दिनैलाय? मा जाखो? न'नि आंगो नङाबा माथो? जों गासिबो नोंनिथ' आंगो। ओहोलै आयं, आंखौ जोबोद गाज्रि मोनो। जुरि ममाबो माने आंखौ दिनै असे नङि बेफोरबायदि खोथा दिरुनलायदोंलै। मा? जुरिया बेफोरबायदि मालाबाबो साननो हायाथ'। नों माबा मिसआन्डारस्टेन्डिं जादों खोमा बाबु। जेबो नंखाय, गोरोन्थि बुजियाखैलै आङो आयं। आंखौ एकदम बेसेन गैयि खालामथारबायलै आइया बे न'आव। माने सनायासो देरसिन जाहैबाय बिनि थाखै। आं एसे मा बाथ्रा बुंखो सनाखौ आदाखौ लानानै? दा ओमफ्राय आंखौसो उल्था बुंफिनलायथारलै आइया मालाय। बा दसेयावनो एथबां गोजोननाय मोनबायना बे सनाजों नोंसोरो? एथबां थाबैनो एक्सेप्ट खालामबावबायलै मालाय। आयु, आंथ' बेफोरबायदि सानथारा बाबु। आरो जुरियालाय मानो बिदि साननांगौ दे नोंखौ? नङा, बेयो बुजिनायाव माबाफोर एसे गोरोन्थि जादोंदां बाबु। आं दिनै गोसोखौ थिग मोनथारासै। मोजां मोनाखै आं दिनै। नङा बाबु, नों दुखु मोनना दे। मालाबा टेनसनावबो थायोना जुरिया। आरो नों दानि थाखायनो बांसिन टेनसन जाहालां हमबाय मानसियानो। बेखायसो बोरैबा बुंफ्लांदोंदां। बेनि नुवाखै नोंसा फंबायाबो एकदम बोरैबा बार गाज्रि लोगो मोननानै फाग्ला रखम जानो हमदो, बखिबाय दङ बेनोबा। नङालै, बे सनाया गासिबो न'खरनि मानसिखौनो हायना मुहिनि होजोबबाय। बेखायनोसो नोंसोरो बिनि अननायाव गोजौआव लांगासिनो दा। नंथारा बाबु, आंलाय मानो गोजावलाबायनोसै? आं ओरैनो सैखाया। जुरियाबो बोरै सैनो हाखो बेखौलाय? मिथिया आयं, जायखिया आइया आंखौसो गाज्रि मोनदों, गदाय गिबिनि खोथा लाबोलायथारदोंलै। इसोर, जुरियालाय हामानो बेफोरबायदि बुंनांगौसै। बे न'आव नोंहासो बांसिन अधिकार दङ आबा। नों बे सनाया नङा। आरो बे जुरिया गावनो बोरैबा सानफ्लांदों, बियो टेनसन दं, बियो आं मिथिखागौ। जेबो टेनसनजों बुङाखै आयं, सिरियाससो बुंखाथारदों आंखौ बुंनो होननानै। आंथ' गाज्रि बुङाखैना, बुंदों होनदों आङो। नोंलाय मानो गाज्रि बुंबाय बायनोसै? जेबो गाज्रि बुङाखै नोंलाय मोजांखौसो सानदों। थेवबो दुखु मोनो आं बेफोरबायदि बुंबा। मालाय गावनि बेफोरबायदि खोथा लाबोलायो नामा? गदाय गिबिनो बेफोर खोथाखौथ' रायखांफेरानोमोन ना जुरि ममा। मानो रायखांखो? इसोर, जानोबा हामानोथो बिदि बुंनांगौ दे। औलै आयं थाथ'। आं गोसोआ बोरैबा थिग मोनथाराखै। मा जादों होनदों ओमफ्राय जायख्लुङा? माबा, बेखौबो अजानावसो नायनांसिगौ। एकदम थांनो नंबाय दङ आङो नै, जायाखै थांनायाबो। बेनिफ्राय बार गाज्रि लोगो मोनदोंदां, बोरैबि बखिबाय थादो, हायियाव मानि उन्दुलाबायदो। जानला मानला आंखौ सोरबा थगा होदों, आंनिफ्राय माबि इदि जाख्ल'दो होनदोलै। माथो जाब्रबखो बेलाय? मिन्थियालै मा जाखोथाय। आंबो गथ'खौ सोंबाय बेसेबा, गैया बुङा गथ'आ जेबो। आं बुंदों बिमाजों फोरमाय आबा, फोरमायबासो बुजिगोन। नाथाय नङा, ओंखारलांफिनदों बहाबा। दाथांबाबो मानियाखै। मादि जाबावगोन बाबु, नों फन हरनायलाय दा।
जोंहा फंबाया बिदिसो जादों होनबा आंथ' मोनथिथाराखैलै आयं आं रायलायनायबो जाथ'वाखैना मा जाखो जायख्लंआलाय होमबा आंबो जि टेनसन बेखायनो थांमारनांसिगोन आं थाबिसफोर लाना फैसै न'खरखौबो एसे नायबोनसां होमबालाय थासारिफ्रानो जि गाज्रि जाबाय मालाबा सम सम नायहोलांनांगौबो बेफोरखौ बार गाज्रि नांनायफोरखौ नङाबा जाथारा नुदोंना दा माबायदि जाबाय दङ बेनोथ' आयं दे थांबानो जाबाय ओमफ्राय सोंनानै नायल' नोङो मुहिनि होखादो बियो जोंहा फेमिलिखौ बेखायनोथ' आंनि खिलाफसो जाबावबाय दा बिस्रा मोजांसो मोनग्रा जाबावबायलै सनाखौ इसोर अयनायहाय बेफोरबायदि हायना मुलि मुहिनि होनाया बेखायनोथ' आं जाखाथाराखै मायबा होबाबो आयं थाथ' दे बाबु सिन्था खालामनाङा नों बाखि बे न'नि नोंसो जोंहा न'नि फिसाला बेलाय मैया दाख्लैसो फैनायालाय मा खालामहानसै आं रायलायगोन ओमफ्रायो नाङालै आयं मायबा दायसो जायो रायलायनाङा रावजोंबो दरखार गैया दे बाबु मोजां सानबोला गाज्रिसो सानजाखायो नोंबो आरो बारा हाबदेरनोल' नांला बिसिनि जिउआव मिथिबाय जेरै थायो थानो हो नोंल' गावबागाव लाइफआव खुसि थाबा दे आयं जुलियाबो ना मालाबा मालाबा फारिबो थाङानलाय न'नि फिसाला मोजांखौसो गाज्रि सानबाय दा ह जायबा लाबोदो हिनजावखौ रायखसनिखौ इखौसो माबा मोजां सानलायबाय बियो मा बुंनो आरो गोहोखो नोंलाय जोंहा बाजैखौ बिदि बायदि बायदि बुंफैनो नोङो जोंहानि न'आव फैनानै बेफोरबायदि मोना दै गथ' मानो मोना आङो बुंनो नांगौबाथ' गासिबो बुंजोबनो हायो नोंसा बाजैया बिराद गाज्रि आब' गाज्रि मोननाङा उरायना खोन्थाजोबखादों ए बिदिबा लाबोफामोन बेखौबो सावरायफैमोन ज' फैनानै मानो लाबोफायाखै बोरै सावरायनो जाखो आब' बेखौथ' नोंसोरसो दोनखुमादों मा जों दोनखुमानो दा बियो आंनि फनबो हमला आंनिफ्राय 10,000 मानि आं होनो होननानै न'आव हरनो होननानै लाबोखादोंमोन बे आंनिफ्राय नाय गथ' मा बुंदों बुङाखै उरायनाया नोंनि सिगाङाव जोंखौ माबायदि एरदों बाजैखौ मिथिया आङो नाथाय नों बेहाय जोंखौ बायदि बायदि गाज्रि बुंफैनाङा गाज्रिया उरायनायासो जों नङा मा औ आरो बे नोंखौल' नङा जानांगौ गोबां मानसिखौनो थगायबाय दङ फैयो सम सम जोंहानानो न'आव आब' नोंसोर थगायाखैथ'ना आं उरायनायखौ जोबोद जोबोद मोजां मोनो आं बेखौ हाबाबो खालामनो नागिरखादोंमोन आंखौलाय बोरै थगा होनांगौ जाखो दे बे आंथ' बेखौ माब्लाबाबो थगा होआखै आं बेखौ जोबोद जोबोद लाभ खालामोलै आब' हाबाबो खालामनानै लांखागोन आङो नाथाय जुदि बे आंखौ थगायदों थगा होदों बा नोंसोर थगायदों मोजां जानाय नङा फाब नांगोन नोंसोर गासैबो बेखौ जों दोनखुमादों ना जों मिथिगौ बे बहा दं न'आव सिखाव खावनानैसो बेफोरबायदि खारदों मिथिबाय जायख्लं मा खिन्थायाखै बियो खिन्थागोन बोरै मा गन्थं लानानै मा मोखां लानानै खिन्थागोन बियो नों जायखौबा गोसथोदों आंनिनो बिनानाव बे असे बिनानाव थेवबाबो आं बुंगोन बे सासे सिखावसो गथ'आ बिराद न'आवनो सिखाव खावनानै बेफोरबायदि ओरै थांलाय सोरजोंबा सोरजोंबि बहा एकदम थङालि मारिगासिनो खारबाय दङ मा उरायनाया सिखाव खावदों न'आवनो औ सिखावसो बियो आंनि माबायाव दंनायमोनबाथ' बेखौ आं थानायावसो हरबावगौमोन बेफोरखौ दिनै आं मा खोनाखो दे जाय सिख्लाखौ एथ' गोसो गोरबो होनानै आं फोथायदों बे साला थगायसुलि सिखावसो आलासिबो दंफैयो माथो नानि हो आब' इलिसा